आं हारसिं सापर्ट खालामो आं मिथिला मानसिफ्रा मा सानो आं मिथिला but I'm taking a decision for my happiness आंनि happinessनि थाखाय आं decision लाबाय गुमैया बोरो होननानै बिराद गोबावसै आंखौ सोंनाया कि गुमैया बोरो होननानै ओमफ्राय आं दिनै बे एन्सारखौ होनो फैदों आरो लोगोफोर स' आं दिनै नोंसोरनो बयनोबो क्लेरिफिकेसन होजोबसै मानोखि नङाबा कनफिउज जानानै थायोना कि गुमैया बोरो अबाय थांखो आंनि हासबेन्डखौ नुवा माया होननानै बहुत मानसिफ्रा सोंहरो मानो भिडिअ खालामाखै मायाखै होननानै सोंहरबाय थायो आंखौ स' आं दिनै फाइनेलि नोंसोरनि एन्सार्सखौ होनोसै मा जादों मानो नुवाखै गुमैखौ मानो नुवाखै दासान्दि आं एन्सारखौ होगोन ओमफ्राय दाल' नंला आगोलहायबो आङो इउटुब जेब्ला आं खुलिथ'वाखैमोन होमब्लाबो गेजेर खन्द'आवबो बहुत प्रब्लेम जादोंमोन बे टाइमावबो माने बे टाइमाव आङो बहुत रिल्स बानायोमोन डान्सनि भिडिअस बानायोमोन बावबो गेजेर टाइमाव मानसिफ्रा सोंहरखायोमोन आरो ना गुमैया बोरो मानो नोंनि हासबेन्डखौ देखाया मानो हासबेन्डखौ नुवा होननानै मानोखि बे टाइमावबो जोंना प्रब्लेम जादोंमोन आरो ना माने जोंनि रिलेशनशिपआनो ओरैबायदि ups and downs जागासिनो दङमोन आरो ना बे टाइमनिफ्रायनो गोदो टाइमनिफ्रायनो when I was pregnant बे टाइमनिफ्रायनो जोंना रिलेशनशिपआ बहुत ups and downs जागासिनो दंखायोमोन ओमफ्राय गेजेर खन्द'आव बहुत प्रब्लेम जानायनि थाखाय जोंनि रिलेशनशिपआव गेपबो थादोंमोन आरो स' जोंनि रिलेशनशिपआव जेब्लायबो बिदिनो जाबाय थायो ओमफ्राय I understand like every रिलेशनशिपआव प्रब्लेम जायो होननानै बयनाबो रिलेशनशिपआव प्रब्लेम्स थायो होननानै आं मिथिखायो स' आंनाबो प्रब्लेम जादोंमोन बहुत प्रब्लेम जादोंमोन आङो सल्भबो खालामदों आङो सल्भ खालामनानैबो लादों